खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बानायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअखौ मानि थाखाय लाबोदों मोनसे इन्टारेस्टिं जायखौ नोंथांमोना खोनानानै मिनिगोनसोना गाबगोनसो बिदि जागोन आरो बेनि थाखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलां जोबोद इन्टारेस्टिं नोंथांमोननो ग्यारान्टि होनानै बुंदो जे बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो आसरित मोनगोन। फिसा मोनसे गोरोन्थिनि थाखाय सासे मानसि माबोरै थैलांनो हागोन आरो बे गोरोन्थिया माबायदि बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि थ्रुयै मिथिगोन। थ'थ' भिडिअखौ स्टार्ट खालामनाय भिडिअआ जाहैबाय सासे मानसि आरो बिनि जि हिनजाव बिथाङा साख्रि मोनो गावसोरनि न'निफ्राय एसे गोजानाव आरो गोजानाव मोननो थाखाय बिखौ हिनजावखौ दोननो होननानै हौवाया स्टेशनाव फैयो आरो स्टेशनाव फैनायनि उनाव हिनजावा ट्रेनाव गाखोनानै बै गावनो जेराव साख्रि मोनहैयो बेयाव बिथाङा थाङो आरो बेयावनो न' दुवार गासैबो अफार मोननायखाय बेयावनो थाहैयो बियो आरो बिनि उनाव बै हिनजावा मोनसे मेसेज हरो हौवानि थाखाय नाथाय बे मेसेजआ गोरोन्थियावनो हौवानाव थुनो गारै सासे गुबुन हौवानाव थाङो जाय हौवाया दसे सिगांल' निजिनि हिनजावा बेराम जाना थैनायखाय बै हिनजावखौ सावनानै न'सिम फैदोंमोनल' आरो बै समावनो बिथांनि मबाइलाव मेसेजआ फैयो आरो मेसेजआ ओरैबायदि जाहैयो जे आङो मोजाङैनो मोजां मोनफैबाय खोब मोजां बेबस्था बेयाव जेबो सिन्था खालामनो गोनां गैया सानसे साननैनि गेजेराव नोंथांखौबो आंजोंनो लाना फैफिनगोन। बे हिनजाव थैनाय जाय हौवा बेथ' आसरित मोनबाय मा मेसेज फैखो बियो आरो सोरनि मेसेज फैखो माने खोन्थाया ओरैबायदि जाहैयो बियो सानो गावनि हिनजाव बै थैनाया गावखौ बेफोरबायदि मेसेज हरदो होननानै आरो लोगो लोगो बै हौवाया हार्ट एटाक जानानै बे जनाय भाजिनो बेयावनो थैलाङो बिनि जिउआ गोमालाङो आरो बे जाबाय गोरोन्थिया ओरैबायदि बै मेसेजआ एक्सुअलि गावनि हौवानि थाखाय जाय हिनजावा साख्रि मोन्दोंमोन बै गावनि हौवानि थाखाय हरदोंमोन जे आङो मोजाङै मोजां मोनफैबाय बेयाव गासै बेबस्थाफोरा खोब मोजां न' दुवार मोजां आरो बिनि थाखायनो साननैसो उनाव नोंखौबो आंजोंनो लाबोफागोन नोंबो बेयावनो थानो हागोन बेफोरबायदि मेसेजखौ हरदोंमोन। नाथाय गोरोन्थियाव नाम्बारा मोनसे गोरोन्थि जानानै गुबुन सासेनाव थाङो आरो बै सासेयाबो ओरैबायदि जाहैयो जे हिनजावखौ दसेल' सिगां सावनानै फैदोंमोन आरो बै हिनजावानो बेफोरबायदि मेसेज हरदों होननानै बियो गिनानै बै जायगायावनो जनाय बाजिनो जिउआ गोमालाङो। गतिके बेफोरबायदि किसुमान स्ट'रि ससियेल मिडियाफोराव मोनो आं बिनिखायनो नोंथांमोननो बेखौ भिडिअनि थ्रुयै लाबोबाय जायखौ आङो फरायनो मोन्दोंमोन फेसबुकआव आरो जायनो बे मिनिथावनाय स्ट'रिखौ लिरदों बिथाङा खोब मोजाङानो लिरदों। जायखिजाया नोंथांमोनाबो मोजां मोनदोंबाथाय लाइक मोनसे खालामनानै हो आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बेफोरबायदि इन्टारेस्टिं मोनसे भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।